सालाकाथि बियाबाव जों गोबां भटआव आवगायगासिनो दङ। इउपिपिएल दोलोआ सालाकाथि बियाबाव 10,000 भटनि फारागथियाव देरहानायनि थासारियाव दं। जोंनि दोलोनि सोद्रोमाफोरानो 27,000 जाबाय आरो सानफ्रोमबो गोदान सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबो। सालाकाथि बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारिनि बिबुंथि। जोंनि जे पार्टीनि जितु मेम्बारशिप लानाय सोद्रोमा बेनो 27,000 जानानै दंखायो जोंहा। आरो दैलि गुबुन माने प्राइमारि गुबुन भिसिडिसि ओनसोलाव जोंहा दैलि जगदान जागासिनो दङ। बेखौ हिसाब खालामोबा दिनै माने जोङो फ्राय माने 30नि खाथि जोङो सहैगासिनो दं। बाय 53 जौखोन्दोल' 53 रोजाल' बावहाय भट दङ। दा जोंनि जितु हिसाब बे हिसाबा बेबायदि थांगासिनो। ओंखायनो जों बुंदों जोङो 10,000सोआव जोङो बे समस्थिनिफ्राय जों देरहानो हागौ। दिनै बेबायदि मोनसे सिचुएसन जाबाय। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव सालाकाथि ओनसोलनि सुबुंफोरा इउपिपिएल दोलोखौनो मदद होगोनखौ रोखा खालामदों लरेन्स इस्लारिया। लरेन्स इस्लारि बिथाङा बुंथिदों सालाकाथियाव बिजेपि दोलोआ गोजाम बिजाथिखौनो होदों। बेनिखायनो बिजेपि दोलोनि गोबां दैदेनगिरि मावथिफोरा जेनखागोन होननानै इउपिपिएल दोलोआव हाबफैजोब्बाय। बे बिजेपिनि गोबां मावथिफ्रा दुखु मोनदों जेनखानायखासो एबारबो देरहाया। बेबायदिनि थाखाय गोबां बिजेपिनि लिडारफ्रा मावथिफ्रा दिनै इउपिपिएल पार्टियाव फैबाय। 10 बोसोर देरहासार बसुमतारिया इएम जादोंमोन, 5 बोसोर MCLA जादोंमोन। मा मावदों मा मावाखै रायजो राजाफोरा नुजोबखाबाय। सालाकाथियाव ना गंसे डिग्री कलेजानो दं, ना बेवहाय मोजां फसंथानानो दं, ना सालाकाथिनि गंसे हस्पिटालानो मोजां हस्पिटाल। बे गोख्रों राजखान्थियारि बेरफ्रुसार बिबुंथिया लरेन्स इस्लारिनि। 10 बोसोर देरहासार बसुमतारि बेयाव इएममोन, 5 बोसोर बिथाङा MCLAमोन। मा मावदों मावाखै रायजो राजाफ्रा नुखाजोब्बाय जे सालाकाथि ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय ना बावहाय गंसे डिग्री कलेजानो दं, ना बावहाय माने मोजां फसंथानानो दङ, ना बले सालाकाथिनि हस्पिटाला मोनसे गिदिर हस्पिटाल माने स्टेट डिस्पेन्सारि सासेल' डक्टर थानायमोन। गोबां सुबुं सानखो दङबा सालाकाथि ओनसोलाव दलमारा बे ओनसोलफोरखौ लाजोबोबा। दा बेबायदि हिसाबै नायदों आरो आं सालाकाथि ओनसोला आंनि 3 नं क'क्राझार MLA LACनि सिङाव फैनाय लोगो दिनै सालाकाथि हाइ स्कुलाव आं 7 कौटिनि RIDFनिफ्राय मोनबोनाय स्कुलखौ आं बावहाय होबाय। धरती आवा ग्राम उत्कर्ष अभियाननिफ्राय मोनबोनाय हस्टेलखौबो आं सालाकाथियाव होदों। गासै गंस्नि स्कुलफ्राव जोङो होनो हादोंमोन, बेयावबो होनाय जाबाय। दिनै लामा फाहामनायनि खामानि मावगासिनो दङ। दिनै NTPCआव जोङो बिनि जितु फ्लाइस बेखौ गुबुन जायगायाव जिहेतु फानहैनाय जायोमोन। दिनै जोंनि मानगोनां चिफ बिथांजों सावरायनानै बिथाङा बुंदों जे एबार जों बिदिबा बावहाय सिमेन्ट फेक्टरिखौनो जों खालामनो हायो। दा बेबायदि बेखार लाइमोनफोरनि थाखाय जोङो बाहाय सिमेन्ट फेक्टरि गायसननो हायोबा बेहाय खामानि मावनायनि मोनसे सुबिदाखौ मोनगोन। बायदि लकेल जि एजेन्डाफोर लानानै लकेलनि जोङो बाहाय बिसायख'थिनि जितु इस्ताहार बे इस्ताहारखौ जोङो बुंगासिनो दङ। बेनिखायनो गुबुन हारि हारिसाफ्राबो दिनै मोजां मोनदों इउपिपिएलनि जितु पार्टिनि जितु पलिसि, पार्टिनि जितु स्ट्रेटेजि, जोंनि जितु सरकार बे सरकारनि मोजां खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना रंजानाय मोनदों आरो दिनै इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों। नंगौ, फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै इउपिपिएल दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारिया थाद'नाय गैयै बिसायख'थि फोसावदिं मेल खुंदों। फारियै सालाकाथि बियाबनि सान्दियागाव, बर' खुस्राखाथि, कमतापुर बायदि गामिफोराव लरेन्स इस्लारिया रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनो भट होनो खावलायदों। गेजेराव बारा सान गैला। दा नोंथाङा जिहेतु सालाकाथि समस्थिनि दाब जायगायाव गिदिंगासिनो दङ, माबायदि आसा खालामदों? सालाकाथिया जोबोद मोजां इउपिपिएलनि थाखाय। मानोना बावहाय दा जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाब मोनगासिनो दं गुबुन हारि हारिसाफोरनिफ्रायबो। आंनो आगोल MP इलेक्सनावबो बावहाय खामानि मावदों। सालाकाथियाव आं जोंनि पार्टिनिफ्राय इनचार्जमोन आरो जे बाइ इलेक्सन सिडली LACनि बाहायबो आङो इनचार्ज हिसाबै खामानि मावदों। थ' एबारनि जितु बिसायख'थि बे बिसायख'थिया थारैनो आलादा। बावहाय गोबां रायजो राजाफोरनि दायो मोनसे मदद आरो हेफाजाबखौ जों मोनगासिनो दङ। रायजोफ्रा नुमारदों आरो फोथायदों जे प्रमद बर'नि जिहेतु सरकार फैफिनगोनबा जोङो सालाकाथि समस्थियावबो प्रमद बर'नि जितु हानजा इउपिपिएल बे हानजाखौ सापर्ट खालामनांगौ। बेबायदि हिसाबै दिनै खुनु मोनसे दल संगठन बाद गैया जे इउपिपिएल हानजाजों थाफानानै खामानि मावो। दिनै बयबो सिगां फैदों।
दादा मिदायनो बेवहायबो नोंथांमोना मोजाङै नायोबा नुगोन बेवहाय गोबां फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर दङ गुबुन गुबुन फरायसा आफादनि गतिके बेबायदि समाव दिनै जों गोबां माने भटआव जों आवगायगासिनो दं जोंनि जे पार्टिनि जिथु मेम्बारशिप लानाय सोद्रोमा बेनो 27,000 जानानै दंखायो जोंहा आरो दैलि गुबुन गुबुन माने प्राइमारि गुबुन गुबुन भिसिडिसि ओनसोलाव जोंहा दैलि जगदान जागासिनो दङ बेखौ हिसाब खालामोबा दिनै माने जोङो फ्राय माने 30नि खाथि खाथि जोङो सहैगासिनो दं बाहाय 53 जौखोन्दोल' 53 रोजाल' बावहाय भट दङ दा जोंनि जिथु हिसाब बे हिसाबा बेबायदि थांगासिनो ओंखायनो जों बुंदों जोङो 10,000सोआव जोङो बे समस्तिनिफ्राय जों देरहानो हागौ दिनै बेबायदि मोनसे सिचुवेसन जाबाय दिनै बिजेपिआ आगोलनि केन्डिडेटखौनो होदों जायनि थाखाय बिजेपिनि गोबां मावथिफ्रा दुखु मोनदों जेनखानायखासो एबारबो देरहाया बेबायदिनि थाखाय गोबां बिजेपिनि लिडारफ्रा मावथिफ्रा दिनै इउपिपिएल पार्टियाव फैबाय 10 बोसोर देरहासार बसुमतारी बेयाव इएममोन 5 बोसोर बिथाङा MCLA मोन मा मावदों मावाखै रायजो राजाफ्रा नुखाजोब्बाय जे सालाकाटि ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय ना बावहाय गंसे डिग्री कलेजानो दङ ना बावहाय माने मोजां फसंथानानो दङ ना बले सालाकाटिनि हस्पिटाला मोनसे गिदिर हस्पिटाल माने स्टेट डिस्पेन्सारि सासेल' डक्टर थानायमोन गोबां सुबुं सानखो दङ बा सालाकाटि ओनसोलाव दलमारा बे ओनसोलफोरखौ लाजोबोबा दा बेबायदि हिसाबै नायदों आरो आं सालाकाटि ओनसोला आंनि 3 नं क'क्राझार MLA LACनि सिङाव फैनाय लोगो लोगो दिनै सालाकाटि हाइ स्कुलाव आं 7 कौटिनि RIDFनिफ्राय मोनबोनाय स्कुलखौ आं बावहाय होबाय धरती आवा ग्राम उत्कर्ष अभियाननिफ्राय मोनबोनाय हस्टेलखौबो आं सालाकाटियाव होदों गासै गंस्नि स्कुलफ्राव जोङो होनो हादोंमोन बेयावबो होनाय जाबाय दिनै लामा फाहामनायनि खामानि मावगासिनो दङ दिनै NTPCआव जोङो बिनि जिथु फ्लाइस बेखौ गुबुन गुबुन जायगायाव जिहेतु फानहैनाय जायोमोन दिनै जोंनि मानगोनां चिफ बिथांजों सावरायनानै बिथाङा बुंदों जे एबार जों बिदिबा बेवहाय सिमेन्ट फेक्टरिखौनो जों खालामनो हायो दा बेबायदि बेखार लाइमोनफोरनि थाखाय जोङो बेवहाय सिमेन्ट फेक्टरि गायसननो हायोबा बेहाय खामानि मावनायनि मोनसे सुबिदाखौ मोनगोन बायदि बायदि लकेल जि एजेन्डाफोर लानानै लकेलि जोङो बाहाय बिसायख'थिनि जिथु इस्ताहार बे इस्ताहारखौ जोङो बुंगासिनो दङ बेनिखायनो गुबुन गुबुन हारि हारिसाफ्राबो दिनै मोजां मोनदों इउपिपिएलनि जिथु पार्टिनि जिथु पलिसि पार्टिनि जिथु स्ट्रेटेजि जोंनि जिथु सरकार बे सरकारनि मोजां खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना रंजानाय मोनदों आरो दिनै इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों जिहेतु सालाकाटि बियाबाव बिपिएफनि बिजाथि देरहासार बसुमतारीजों फाइट जागोन बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा सावरायगासिनो दङ बे खेथ्रआव नोंथाङा देरहासार बसुमतारीखौ दिनैनि समाव बेसेबां भटनि डिफारेन्सआव फेजेननो हागोन होननानै बुंदों नाय आं एसे आगोलसो बुंदों जोंनि डिफारेन्सआ 10,000 10,000नि फाराग जागोन मानोना जे बेवहाय नुदों जे मा मावदों आरो मा मावाखै बे 15 बोसोरनि बिपिएफनि सरकारनि दिनाव दिनै सालाकाटिनिफ्राय क'क्राझारसिम थांनांगौबा 50 थाखा लायो माने कलेजाव थांलाय फैलाय खालामोबा दिनै बेबायदिखौ नुदों दलमारानिफ्राय थाङोबा 80 थाखा लायो थांगासेयाव थांलाय फैलाय 160 200 थाखा नङाबा खरसानो जाया दिनै देबोरगाव समस्तियाव कलेज इउनिभारसिटि दङ बनरगाव समस्तियाव कलेज दङ दतमा कलेजटियाव समज दङ दिनै फकिराग्राम समस्तियाव कलेज दङ बावखुंग्रि समस्तियाव कलेज दङ कलेज गैयै होनोबा सालाकाटियाव कलेज जोंहा गैया दा बेनिखायनो जोङो जे क'क्राझाराव मोनबोगोन जे मडेल कलेज दङ बे मडेल कलेजखौ जोङो बेवहायनो गायसननानै जों लागोन अब्लाना जोंनि ओनसोलनि फरायसाफ्रा फरायनायनि बाव खाबु मोनगोन दा बेबायदिखौ मोजां मोनदों रायजो राजाफ्रा मावगोन जिहेतु जोङो दा ओरैनो बुंगाराखै जोङो तथ्य भित्तिक खोथाफोरखौ जों बुंदों जे आसाम सरकाराव मा स्किम दङ आरो मा स्किमखौ जों बबाव इमप्लिमेन्ट खालामगोन बेबायदि खोथाफोरखौ जों बुंगासिनो दङ ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुबैदों मानसिफोरनिखौ नायो सोरनि न'आव हाबनो मोनो सोरनाव हाबनो मोना सोर रायलायो रायजोजों सोर रायलाया बेबायदि गासैबो बाथ्राफोरखौ नोजोर होनानै दिनै बावहाय मानसिफ्रा जोंनि खाथि जाफैदों जोंनि पार्टियाव फैदों जोंनि जाथियाव खुनु हारि बासिनाय गैया जोंनि जाथियाव जोंनि पार्टियाव खुनु धोरोम बासिनाय गैया धोरोम आरो हारि फाराग गैयाजासे जोंनि पार्टिया बयखौबो लानानै खामानि मावनायखौ नुनानै दिनै जोंनि पार्टियाव लोब लोब मानसिफ्रा फैगासिनो दङ आरो बेनिखायनो जों गोबां भटआव जों देरहासार जानो हागोन